시끄럽구나 말다. 너니 무스트고 뭐 대변지 크나 가만히다. 말다. 알고 버지는 지도와 카트라잔 아르고 스무타리야 저희 정바이나 덴자카 किन्तु बै समावहाय आंखौहाय फिसा थैनायाव गान बानायग्रा मा बानायग्रा होननाय भिडिअ बानायनाया मैदेर बेंजि ना मैदेर फिफामोनलाय बिनि बुस्थुआ गिदिर गिदिरमोनब्ला नैजों समान समान मोनब्ला आं गदाय लागौमोनहाय बे मानसिखौहाय मिथिबाय सोर फाग्लानि फिसा थैजानायहाय बावनो जोंहानो बिसिबां मेगनाव मोदै जानानै दङ बे समावहाय मा गान गायनाय नुवा नोङो बैखालि दाउजें खं हेमादा हाला लाजिनो रोङा नोङो हो मालायनि खोथा मोनथिया उसिया मालायनि फिउचार मोनथिया उसिया जानला मोनला मालायखौहाय बुंहरबाय थाग्रा मा कन्टेन्ट लाबोनो हायो नोङो हो सिलङाव थाना फानबाय थायो नामा नोंलाय हा सासे गामियाव थानानै रायजो जाग्रा मानसि नामा नोंलाय हा नोंनि रायजोआवहाय माबायदि जानानै दं मानो नों बेखौहाय मोनथियो नामा नोङो हा बुदबक जानला मोनला नंगौ बायदि ओरैबायदि होनग्रा लाजि रोङै बिदा फंबायनि गले गंसेयाव उन्दुग्रा नोंसोर हो लाजिला नोंसोर सैमाफोर नोंसोर बायदियानो ससियेल मिडियाआव गुबुंले खालायो नोंसोर बुंबाय नालाय पाब्लिकफ्राबो नोंखौ सानगोन ना दिनैहाय ट्रेनाव लासिं फैजालायनाय फैजाखैबावनो जोजाना सौजानो मा जानायहाय लाजिया नों गनसेयालाय गारखोगासिनो गैया नोंलाय बबे गन्था बे आजां गाजां मोदोम गिदिरजों हानोसै नोंलाय नै आरो बसुमतारिया ओइबारसो ओंखारदों लोगो मोनबानो होनखादोंना हा नोंथ' इउटुबाव मोनसे भिडिअ दानबावाखै आंखौ दादागिरि होननानै दादागिरिखा आं नाथाय दादागिरिबाबो पाब्लिकनि थाखाय नङा आंखौ जाय मानसिया गाज्रि खालायदों आंखौ जाय मानसिया आंजों माबा दङ बेजोंसो आं दादागिरि मिथिबाय दा नोंजों आं दादागिरि बुजिबाय नोंखौ हिनजावनि फिसा होननानैसो बुजिदों होननानैसो आं जेबो आवगायावहाय कमेन्ट खालायहराखै दै मैदेर बेंगि हिनजाव एकदम सिफैगासिनो गैया माखासे खोथायाव हिनजावा बेबायदि जाम्बा जाफानो हाया होननायावसो आं थाथ'दों बेथा नङाबा बङाइगाव क'क्राझाराव नोंखौ सिफैनो दानो गथ'फोर फाथायबानो नोङो मा जागोन आलुनियावथ' बेसेबां कुमेन्ट गथ'फोरखौ आं फाथायना मा लाबोदों मोनथिदों हा आंनावहाय बे बिटिसि आवहाय ओरैबायदि पावार दङ बेखौलाय मोनथिखा नोंसोर आं बुंबानो खारग'नो हानाय नङा नोंसोर हमनानै नोंसोरखौ आं एथ' होगोन बानो बेकग्राउन्डखौ नायनांगौ नोंसोर मा बेकग्राउन्ड दङ बेथाबो हा नोंसोर सोरबा गामिनि माबायाबो रावबो लोगो जाया मिथिबाय सैमायाबो लोगो जाया नोंसोरजोंहाय बुजिबाय नोंसोर लागोनि सैमायाबो नोंसोरजों लोगो जाया बुजिबाय आरो रायजोफोरखौथ' बार होबाव रायजोफ्राथ' नोंसोरजों सासेबो गैया साला दालालिफोर बिसोरो गलि गंसेयाव सिलङाव थाग्राया मोजां हो नोंसोर मोजां आं लेखा फरायग्रा मानसिफोरखौ होनाखै सोरबा गाज्रि जामोन बिसोर सानैखौसो होनदों आङो बुजिबायना ओइबारावहाय आंनो खिथाहरग्रा बिसोर फैदों होननाय लोगो माथानिफ्राय सं सोनानै आथिंजों होगोना बेराफोरखौहाय साला मोनसेबो कन्टेन्ट मोजां गैया बिसोरनावहाय मालायखौल' भिडिअ खालायग्रा बिसोर मालायनि सुखु दुखु मोनथिया बा मालायनि बेकग्राउन्ड मोनथिया बेखौ जानला मोनला बुंहरबा जागोन नामा हा बिदावथ' होजागोन हो आरो नैबेखौ लोगो मोनफ्लांबावाखै एबारथ' आं सामफ्रामबो गुवाहाटियाव थांबाय थागोन लोगो मोनोब्ला बेथा आरो बसुमतारि होनबाथाय सिफ्लेनानैसो मोनथिखा बेथा जुदि नोंना गिदिर मोनबा आंनो गदाय लागौमोन आंनाव मा जोबनो दङ हा आंनाव मा जोबनो दङ ओरैसोना नोंसोर बायदिखौहाय 5,000 10,000 गारजाबनो हाजोबो आं बेथा आलु मैदेर बेंगि ना मा आरो एबारनिफ्राय कन्टेन्टआ मोजाङै लाबोबाय थाखा नङाबा बुग्लिजानाय चान्स दंबावो आंजोंहाय बेथा आरो बै सिगांनि इउटुबनि भिडिअआ आंनिखौ बानायनाया दानाब्ला नोङो मैदेर फिफा आं लोगो मोननायाव नोंनि मबाइलाना साफा मिथिखा मैदेर ना लेवरा मानि मैदेर जादों आरो गिदिर भगबाननि नाम लालायलायनाय मानसियारि गुन्दि लाजिया बे गोसोम गोफा 5,000 10,000
1500, 100निबाबो नाङा आं नोंनि बुस्थुखौहाय। खोनाबायना? आरो बुजियाखैनो। रायलायनाया गाज्रि रायलायनांगौ खोथा गैयामोन। दिनै नोंनि थाखाय आं गाज्रि रायलायदों। बेथा हारिमु गैजायै जाथि गैजायै जात नोङो साला सैमा। इउटुबनि भिडिअआ दानाबा नोंखौ लागायगोन आं बेथा। गोजौ गाहाय लागायजोबगोन आं बेथा। मोनथिबाय? जारला दङ बेथा। जै आंखौ लोगो मोनबायना सानना लाखा नोङो मोगथाङाव आंखौ लोगो मोनबा माबायदि भिडिअ'आव माबायदि मोगथाङाव माबायदि मोनथिखाबाय। ओइ मैदेर बेंगि आन्देरा खालामनाय मिथिबाय बेखौ बले सिनायखा। रावबो हमथानो हायाखौहाय जै जोंबाय। सोरबा पुलिस आर्मिबाबो गिया होनखायो आङो। दाय गैयाबानो जेबो गिया खिन्थु नों आंजों दाय मावदोंना मैदेर बेंगि। ओइबाराव लोगो मोनोबा सानना लाखा नों मैदेर बेंगि बेथा। सिख्रबजोबगोन आं बेथा। नोंनि बुस्थुखौ मैदेर बेंगि खोनाखाबाय दा बेथा। भिडिअ'आसो आंखौ लोगो मोनबाय अबाय खारग'नो। खिथाहरजोबखा रायजोफोर जै बे क'क्राझाराव फैबाय बङाइआव फैबाय खिथाहरजोबखा बेथाखौ मानजिनां सिंसा मानजिनां बेथाफोरखौ।